हेल' फ्रेन्ड्स, नोंथांमोना भिडिअ मोनसे लाना फैलायबाय। स' नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ जोबजासिम। आंनाव दं बेलेन्सा 3000। आं दा गेमखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर। आं एसे हाइ बेटनि गेलेगोन, ओमफ्राय एसे प्रफिट जाबानो दोनगोन आं डाइरेक्ट। स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। दा नै होजोब्बाय, गोजौआव मोनब्रै ओमफ्राय गाहायाव मोनथाम होनाय जाबाय। दा गोजौनिया नाङो ना गाहायनिया नाङो नायलांदो लोगोफोर। दा गोजौनिया नाङोबा प्रफिट जागोन। दा भिडिअखौ नायलांजोबजासिम। दा फार्स्ट टाइमाव मायाव नांगोन? गोजौनियाव नांबाय लोगोफोर, 25 गुनायाव नांबाय बियो। दा बेयाव बेसेबां मोनखो? 25, माने 25 मोनबाय आरोना। दानिया फार्स्ट टाइमावनो मोजां इनकाम जाबाय फार्स्टआवनो लोगोफोर। दा बिदिब्ला नायलांदो लोगोफोर, जोबजासिम नायलां। दा बेसेबां प्रफिट खालामनो हायो। भिडिअआ 3 मिनिटसो जागोन, 3 साराय 3 मिनिट बेबायदि जागोन भिडिअआ। आरो नोंथांमोनाबो जुदि गेलेनो गोसो जादोंब्ला डिसक्रिपसनाव थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय। लोगोसे इनस्टल खालामदो, ओमफ्राय मबाइल नाम्बार भेरिफाइ खालामदो। गेमा एसे इन्टारेस्ट लोगोफोर, अनलि 18+ एबभनि मानसिफ्रा गेले, एसे खम बैसोनि मानसिफ्रा गेलेनाङा। गेमा गाव गावनि रिस्कनि सायाव लोगोफोर। बे गेमा जादों लोगो लोगो इनस्टेन्ट उइद्र' होयो। आं गेलेबाय बेखौ 2 बोसोर जाबाय बे गेमखौ आं गेलेनाया। दा लोगो लोगो इनस्टेन्ट उइद्र' होखायो। मालाबा समाव बिदिनो एसे लेट जायो आरो, होमबाबो हाबो 30 मिनिटनि गेजेरावनो हाबो बेलेन्सा उइद्र' खालामनायाव। दा मायाव नांखो? 10 गुनायाव नांबाय लोगोफोर। दा 10 गुना 3000 बेबायदि प्रफिट खालामनो हागोन लोगोफोर हाइ बेटनि गेलेयोबा। दा नोंथांमोना फार्स्ट टाइम हाइ बेटनि गेलेनाङा, एसे खम ल' एमाउन्टआव गेलेयो आरोना। फार्स्ट टाइमाव बिदिनो 20-30 बेबायदि होनानै गेले। आरो हाइ लेभेलाव गेलेनोबा नोंथांमोना डिप'जिट माबा खालामनांगोन, एड खालामनांगोन 1000 to 2000 नोंथांमोना एड खालामनांगोन लोगोफोर, बेबायदि जुदि हाइ बेट गेलेयोबा। दा नोंथांमोना नायलां भिडिअखौ जोबजासिम, बेसेबां प्रफिट खालामनो हायो हाया ना लस जायो नोंथांमोना नायलांजोबबा मिथिगोन लास्टसिम। दा आङो एसे हाइ बेटनि गेलेदों लोगोफोर, नोंथांमोनाथ' नुदों जानांगौ। दा बेसेबां बेसेबां गारदों आङो नैबेयाव, बेबायदि गारनो हायो। फैसाखौ एसे बुरजा एड खालामबासो बेबायदि गेलेनो हागोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोसे प्रफिटआबो बुरजा जागोन आरो जाबाथाय, बेबायदि खालामनो हागोन। दा नै खारगासिनो दं गारिया। दा नै गाहायाव नांबाय लोगोफोर। दा बेसेबां मोननाय जाखो नैबेयाव नायदो, 1250 बेबायदि मोननो हागोन लोगोफोर नोंथांमोनहाबो। आंहाथ' प्रफिटआ जाबायमोन। दा भिडिअआ एसे सर्ट जायोना, 3 मिनिटसो खालामसै भिडिअखौ लोगोफोर। 3 मिनिट जाबाथाय दोननोसै। दा बारा लब जाजाया लोगोफोर, बेखौ एसे मोनबाथाय बायहेरायाव ओंखारलांखानांगौ डाइरेक्ट, ओमफ्राय उइद्र' खालामना लानांगौ। ओमफ्राय दसे उनाव माने उनफ्राव गेलेफिनदो आरो बेबायदि। दा लास्ट बेट नायनोसै लोगोफोर मा फैयो। जाबाय लोगोफोर, दिनैनि प्रफिटआ आंना जाबाय। आं भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोनलाय। गोजोन्थों, बाय बाय।